मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै गुबुन गुबुन जायगाफोराव फरायसालिखौ साखोन-सिखोन खालामनायनि हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बेंटल आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेंटल गोजौ फरायसालिखौ हाग्रा एवनाय आरो सेनिटाइज खालामनायजों साखोन-सिखोन खालामनायखौ दिनै नुनो मोन्दों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सोरांसार बसुमतारी, बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि सुसिल इस्लारि, लेङाइ आफादगिरि मुस्रि जोंसार बरगयारी आरो दख'रानिबो गोबां मावथिफोर लोगोसे बेंटलनि गोजौ फरायसालिनि गोरायुं मुस्रि राजेन्द्र बसुमतारी बिथांमोना लोगो नांनानै जयै फरायसालिखौ साखोन-सिखोन खालामनायनि हाबाफारिखौ दिनै मावफुङो। दिनै बिसेस जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि स्कुल मिशन एन्ड क्वालिटी एजुकेशनखौ नोजोर होनानै आरो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसालिया जिहेतु बेखेवनायनि लामायाव फैगासिनो दं, दा बेखायनो जोंनि स्कुलफोरखौ फरायसालिफोरखौ सिखोन-साखोन खालामनो थाखाय जों दिनैहाय हाबाफारि लादों गोजौनि जोंनि मिरुनि बिथोन बायदियै। बेनिखायनो जोंनि बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे असिलाखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ जोङो मावबाय। बेंटल हाई सेकेन्डारि फरायसालियावहाय जोङो बेबायदि सेनिटाइज स्प्रे होनानै आरो जोङो एसे हाग्राफोरखौ एसे दानस्रांनायनि गेजेरजों जोङो साब-सिखोन खालामनो आरो फरायसालिफोरखौ साफा खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ हेफाजाब होनो जों बेखौहाय दिनैनि हाबाफारिखौ जों लादों। दुलाराय बर' फरायसा आफादै जोङो दिनै बेखेवबाय आरो बे हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय जोङो सप्ता खनसेनि गेजेराव जोंनि ओनसोलफ्राव थानाय गासै फरायसाफोरनि थाखाय जोंनि फरायसालिफोरखौ जोङो सिखोन-साखोन खालामनायनि मोनसे खामानिखौ जों मावबाय थागोन। जोंनिफ्राय बेखौनो खावलायदों जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जेन' नैबे लकडाउननि गेजेरावब्लाबो अनलाइन क्लासै जों सोलिगासिनो दं। गोबाङा बेबायदि फेसिलिटिफोर गैया, गोरिब न'खरफोरबो दं। अब्लाबो जायफ्रा दङ बेखौ मोजां नोजोर बोनानै अनलाइन क्लासखौ मोजां खालामनानै जेन' गावनि थांखियाव सहैहोनो हायो बेखौ खावलायबाय। आरो जायफ्रा बेबायदि दुखुथिया अननानै जेन' खस्थ' खालामनानै गावनि न'आवनो स्टाडि खालामनानै लेखाफोरखौ नायनानै जेन' सोलोंथाइखौ लानो हायो बेखौ जों खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव जेन' जोङो मोजां मोनसे गोरों समाज जों खालामलांनो हायो, बे गासैबो जोंनि फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरनि गेजेरजों जागोन।